खुलुमबाय आं सिबि रानी ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आसाम सरकारनि मोनसे गोदान सानखांनाय रायजो राजानि थाखाय मोजां थांखि लानो थांबावगासिनो दङ आसाम सरकारा साननैसोनि गेजेरावनो आसाम केबिनेटआव लागोन गोदान थांखि गिबि मन्थ्रि बिथाङा फोरमायथिदों दि सरकारि नङै देहा फाहामसालिफोराव फाहामथाय लायोब्ला रां होजोबनो हायैनि थाखाय बेरामिफोरखौ गोलाव सम थानो बाध्य खालामो आरो गोथै देहाखौबो हरा गोलाव समसिम लाखिनानै दोनो नाथाय बेबायदि संबिजिराव जेबो आयेन गैया बा रां होनो हायैनि थाखाय गोथै देहा लाखिनानै दोननानै आरो बेरामिफोरखौ लाखिनानै दोननायनि जेबो आयेन गैया बेनिखायनो बेबायदि खैफोदाव गोग्लैनाय नखरफोरखौ मदद होनो थाखाय मोनसे कल सेन्टार नाम्बार होनो थाखाय सावस्रिनि मन्थ्रिखौ बुंथिगोन होननानै फोरमायथियो डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा सोरबा सुबुङा बेबायदि खैफोदाव गोग्लैयोब्ला लोगो लोगो कल सेन्टार नाम्बाराव फन हरनो हागोन अब्लानो पुलिसा फैनानै बेरामि नङाबा गोथै देहाखौ एंगारनानै हरगोन होननानै फोरमायथियो मानोना बयहाबो जिउनि मोन्थाय दं रावबो रावखौबो हमथानानै लाखिनो हाया पुलिसा हमनानै लाखियोब्लाबो कर्टनो मिथिहोनो गोनां जायो नाथाय देहा फाहामसालिफ्रा सोरखौबा हमनानै लाखियोब्ला कर्टनो जेबो मिथिहोआ गमामायैनो सोरबा बेरामिया फाहामथाय लानायनि उनाव रां होनो हायाब्ला देहा फाहामसालिनिफ्राय बे सुबुंजों सुक्ति खालामनो हायो कर्टआव थांनो हायो आरो न'आव थांनानै गारि मटर लाबोयोबा बेयाव बुंनो गोनां जेबो गैया होननानै बुंथियो ओजोंहाय सोरखारि डक्टरफोरनि थाखायबो गारि होनो थाखाय आरो स्पेसियेल इनक्रिमेन्टनि थाखाय खामानि मावगासिनो दङ होननानै फोरमायथियो डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा नोंथाङाबो मोब्लिब खावदों नामा जुदि मोब्लिब खावदोंबा नोंथाङा सांग्रां जा नङाबा नोंथांनि न'आबो दान्दिसे समनि उनावनो लांदां जानो हागौ मोब्लिब खावनायनि हेंथायै दासान्दि गोख्रों सेबनाय हाबाफारि लागासिनो दङ मोब्लिब बिफाना थिग बेबायदिनो नलबारिनि गुबुन गुबुन जायगाफोराव मोब्लिब बिफाननि सेबनाय जायफोर नखरनिया सिखावै मोब्लिब खावदों बैफोरबायदि नखरनिफ्राय टिभि फ्रिज सिलिं फेन मटर गिजार इनभार्टार एसि गासैखौबो दैखांनानै लानानै फैदों मोब्लिब बिफाना नलबारिनि बरखेत्री ओनसोलाव थानाय बामनबारि सनि रड आरो गुबुन गुबुन जायगाफ्राव एपिडिसिएलनि सेबनाय आरो जायफोर नखरनिफ्राय सिखावै मोब्लिब खावदों बेफोरबायदि नखराव सेबनानै न'आव थानाय गासैबो मोब्लिबजों बाहायनाय मुवा बेसादफोर जेरै टिभि फ्रिज सिलिं फेन मटर गिजार इनभार्टार एसि बायदि बायदिखौ दैखांनानै लानानै फैदों मोब्लिब बिफाना टल टेक्स होनानै मेंग्लिनाय बा हालाय हाफाय जानांनाय दावबायारिफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां 15 आगस्टनिफ्राय नोंथाङा टल टेक्सखौ लानानै जिंगासिनांगौ जानाय नंला 15 आगस्टनिफ्राय गोबां रेहाय मोननो हागोन नोंथाङा मिरुनि मन्थ्रि नितिन गाडकारि बिथाङा माहारियारि राजालामा अदेबानि नेशनेल हाइवेफोराव थानाय टल गेटफोरनि थाखाय गोदान बिथांखि फोसावदों बे बिथांखिनि गेजेरजों गोबां रेहाय मोननो हागोनखौ फोरमायथिदों जेरै बे समाव टल गेटआव बबेयावबा 80 बबेयावबा 50 रां बबेयावबा 100 रां होनो गोनां जायो आरो बेबायदियाव बोसोराव 10,000निख्रुइबो बांसिन रां होनो गोनां जायोमोन गारि मटरनि बिगोमाफोरा नाथाय दा गोदान बिथांखि बायदियै 3,000 रांनि बोसोरसेनि पास बानायनानै लायोबानो बे 3,000 रांनि पास बानायनायजों नोंथांमोनहा से बोसोराव 200 ट्रिप खालामनो हासिगोन होननानै फोरमायथिदों आरो बेजों बोसोराव 7,000 रां रैखा खालामनो हागोन बा सेभ खालामनो हागोन टल गेटनि गरा गासै 15 रांल' जाहैगोन होननानै फोरमायथिदों आरो बेयो फैगौ 15 आगस्टनिफ्रायनो भारत नाङैनो जागोन नाथाय नेशनेल हाइवेनि अनगायै स्टेट हाइवे आरो गुबुन गुबुन लामाफोराव बेयो जानाय नङा होननानै फोरमायथिदों मिरुनि मन्थ्रि नितिन गाडकारि बिथाङा गासै सा 1,337 गोदान फोरोंगिरिफोरनि एपइन्टमेन्ट लेटार गथायबाय बिटिसि सरकारा मैयानि सानाव उदालगुरि कलेजनि अडिटोरियाम हलाव पोस्ट ग्रेजुएट आरो ग्रेजुएट फोरोंगिरि गासै सा 1,337 नो एपइन्टमेन्ट लेटार गथायबाय बिटिसिनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारी राज्यो सभानि एमपि रोनगोरा नार्जारी इएम निलुत सोरगियारि दावबायसा बर' आरो उइलसन हाजदा बिथांमोनहा बाहागो लादोंमोन मैयानि सानाव बिथांमोननि नुजाथिनायावनो गासै 1,337 फोरोंगिरिफोरनो एपइन्टमेन्ट लेटार गथायबाय 1,337 नि मादाव पोस्ट ग्रेजुएटआव 137 आरो ग्रेजुएट फोरोंगिरि हिसाबै 1,200 गासै 1,337 फोरोंगिरिफोरनो एपइन्टमेन्ट लेटार गथायदों मैयानि सानाव गासै 10,000 एप्लाइ खालामदोंमोन जायनि मादाव 1,337 मैया एपइन्टमेन्टखौ मोननो हाबाय
एपइन्टमेन्ट लेटार आजावनो मोननानै गोजोननाय मोननायखौ फोरमायथिदों बिजाथिफोरा। फैबाय थानाय समाव फरायसाफोरनो जाहाथे गुन गोनां सोलोंथाइ होयो आरो समाजनि मोजां बिबान लानानै जाहाथे मोजां खामानि मावलाङो बेनि थाखायबो बिथांमोननिसिम खावलायनाय जासिदों। मख'नो गोनांदि बिटिआरनि फरायसालिफोराव लांदां जानानै थानाय फोरोंगिरि पस्टआव थिसननो थाखाय बिटिआर सरकारनि बानजायनायाव बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि गेजेरजों टेट काम रिक्रुटमेन्ट आनजाद खुंनाय जादोंमोन। बेनि उनाव एन्सार किबो होनाय जादोंमोन। दा मेरिट बेसिसआव एपइन्टमेन्ट लेटारखौ गथायबाय आरो बेयो ट्रान्सपारेन्ट जादों होननानै फोरमायथिदों बिटिसि सरकारनिफ्राय। थांनाय सप्तासेनिफ्राय इरान आरो इजराइलनि गेजेराव गिख्रंथाव दावहा जागासिनो दङ। मिसाइल आरो ड्रननि गेजेरजों मोननै हादराव गाग्लोबलायनाय जागासिनो दङ। इजराइलनि गाग्लोबनायाव इरानाव दासिम गासै 224निबो बांसिन सुबुंफोरा जिउ खोमानो गोनां जाबाय। रिपर्टनि बायदिब्ला इजराइलआ इरानाव थानाय टिभि चेनेल, गुबुन गुबुन फसंथानफोर, डिफेन्स सिस्टेम, अइल रिफाइनारि बायदिखौ टार्गेट खालामनानै मिसाइल आरो ड्रनफोरजों गाग्लोबगासिनो दङ। बेनिखायनो भारतनिफ्राय इरानाव फरायनो थाहैनाय गासै 710 फरायसाफोरखौ रैखाथियै भारत फारसे लाबोफिननाय जाबाय। दिल्लीयाव लाबोनाय जाबाय भारतनिफ्राय इरानाव फरायनो थाहैनाय गासै 710 फरायसाफोरखौ। दासान्दि इरान आरो इजराइल हादराव गिख्रंथाव दावहा जागासिनो दङ। मिसाइल आरो ड्रननि गेजेरजों मोननै हादराव गाग्लोबनाय जाथाय जागासिनो दङ। थांनाय बावैसो सान सिगांसो इरानाव टिभि चेनेलनि गेजेरजों लाइभ टेलिकास्ट खालामबाय थानाय समावनो इजराइलनिफ्राय टिभि चेनेलावनो गाग्लोबहरदोंमोन, जेराव खुनु रोखोम रिपर्टारा जिउ रैखा मोननो हादों, अब्लाबो सेटआव गोबां खहा जादों। इरान आरो इजराइलनि गेजेराव दावहा जानायाव इजराइलनि गाग्लोबनायजों इरान हादराव बांसिनै खहा जानायखौ रिपर्टआव मोननाय जादों। 2025 मायथाइनि साहित्य एकाडेमि बान्थाखौ फोसावनानै होबाय आं असुर। बे खन्थाइ बिजाबनि थाखाय अमर खुंगुर बर'आ देग्लायनि लाइमोन साहित्य एकाडेमि बान्थानि थाखाय सायख'जादों। ओजोंहाय बिनय कुमार ब्रह्म बिथाङा खान्थि, बोसोन आरो आखु दानाय मुंनि बे सल' बिजाबनि थाखाय साहित्य एकाडेमि गथ'सा थुनलाइ बान्थानि थाखाय सायख'जादों। बिथाङा क'क्राझार जिल्ला हाब्रुबारि सेरफांगुरियाव थानाय UNV भकेशनेल हाइ स्कुलनि एसिस्टेन्ट हेडमास्टार। बिथाङा दासिम गां 25नि बांसिन बिजाब लिरबाय होननानै मिथिहोदों। खान्थि, बोसोन आरो आखु दानाय बे बिजाबनि थाखाय साहित्य एकाडेमि गथ'सा थुनलाइ बान्था मोननो हानाया बा बेनि थाखाय सायख'जानाया जोबोद गोग्गाथाव होननानै फोरमायथियो बिथाङा। बोथोरखौ लानानै सांग्रांथि फोसावदों मिनिस्ट्रि अफ हम एफेयार्सनिफ्राय। फैबाय थानाय साननै सानथामाव आसामजों लोगोसे मेघालयआव गोबां अखा हानाय, खोरोमनाय, मोफ्लामनाय आरो बारहुंखा बारनाय जागोननि थाखाय सांग्रांथि होदों। दिनै गोजा गाबनि सांग्रांथि फोसावदों आरो गाबोन खमला गाबनि सांग्रांथि फोसावदों बोथोर बिगियाना। फैबाय थानाय साननै सानथामाव आसामजों लोगोसे मेघालयआव गोबां रोजा अखा हागोन, जायनि जाहोनाव दैबाना जानो हागौ, हा गिसिखानाय जानो हागौ होननानै सांग्रांथि फोसावदों। बेनिखायनो आसाम स्टेट डिजास्टार मेनेजमेन्ट अथ'रिटियाबो जाहाथे सांग्रां जानानै थायो बेनि थाखाय सांग्रांथि फोसावदों। गोनां जानाय मुवा बेसाद जेरै मेडिसिन, केन्डेल बायदिफोरखौबो जाहाथे थागथियारि खालामनानै लायो बेनि थाखाय सांग्रांथि फोसावदों। आरो सोरबाफोर खैफोदाव गोग्लैयोबा आसाम स्टेट डिजास्टार मेनेजमेन्ट अथ'रिटिनि नाम्बार 03611070 नङाबा 03611079 बेफोर नाम्बारफोराव फन हरनो थाखायबो खावलायदों। बिटिसि बिसायख'थिखौ लानानै केम्पेइन खालामनाया जागायनो हमबाय बिटिआरआव। बे खेबाव सोरनि सोरखार जागोन आरो नोंथांनि बेसेन गोसा भटआ सोरनाव थांगोन? बिटिसि बिसायख'थिखौ लानानै राजखान्थि दोलोफ्रा केम्पेइन खालामनो जागायबाय। जमदुवार बियाबनि मोनफ्रोमबो प्राइमारि आरो बुथ लेभेलाव BPFनि सन्मिलन। BPFआ एबार गोरलैयैनो देरहागोन बे दाबिखौ खालामदों BPFनिफ्राय। BPFनिफ्राय फोरमायथिनाय बायदिब्ला थांनाय MP बिसायख'थियाव बिटिसिनि 20 लाख भटनि मादाव 8.25 लाख भटखौ BPFआ मोनदोंमोन। अदेबानि दा BPFनि आखायाव 9.25 लाख भटार दङ। अदेबानि 48% दङ आरो 52% गुबुन गुबुन राजखान्थि दोलोआव दङ। बेनिखायनो BPFआ गोरलैयैनो देरहागोन होननानै दाबि खालामदों BPF दोलोनिफ्राय। आरो BPF दोलोआ देरहागोनखौ नुहुरखानानै GSP राजखान्थि दोलोआ BPFखौ मदद होनो थाखाय ओंखारबोदों आरो कंग्रेसआबो सावरायनो थाखाय नाजागासिनो दं होननानै फोरमायथिदों। नाथाय BPFआ
हारसिङैनो बिटिसि बिसायख'थिखौ गेलेगोन होननानैबो फोरमायथियो। बेराफारसेथिं प्रमद बर'आ दासिमबो हारसिं बिसायख'थि गेलेगोन होननानै बुंनो हायाखै। UPPLनिया गावसोरनि गेजेरावनो गावस्रा-गावस्रि होननानै बुंथियो। लोगोसे बुंथिबावदि प्रमद बर'नि दैदेननायखौ रायजो राजाया मोजां मोनाखै। फोरोंगिरिफ्रा फरायसाफोरा गाज्रि मोनदों। 5 लाख साख्रियाव थिसननो रादाय होदोंमोन। नखर नखर साख्रि होनायनि रादाय होदोंमोन, नाथाय साख्रि होनो हायाखै। ADRAनि गेजेरजों बिटिसिनि बायजोनिया बिटिसिआव साख्रि मोनफैदों होननानैबो अजद होयो BPF दोलोनिफ्राय। बेराफारसेथिं UPPL दोलोनिफ्रायबो बिसायख'थिखौ लानानै सांग्रां जादों। जायगा जायगा जयनिं हाबाफारि खुंबाय थानायखौ नुनो मोननाय जादों। दैदेनगिरिफोरनि न'आवबो जयनिं हाबाफारि खुंनायखौ नुनो मोननाय जादों। थिग बेबायदिनो गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङाबो जयनिं हाबाफारि खुंदों। थांनाय 2 बोसोरनिफ्राय गोबां जयनिं हाबाफारि खुंदों होननानै फोरमायथियो गबिन्द बसुमतारी बिथाङा। आरो बे 4 बोसोराव रायजो राजानि थाखाय खामानि मावनायखौ नुदों। बिटिआरआव गोजोन फैदों। पुलिस मिलिटारिनि जेबो उदखार गैला, बेनिखायनो UPPL दोलोआव जयनिं जाफैदों होननानै फोरमायथियो बिथाङा। आफां आसामनि देरसिन मेगननि फाहामसालिनि मादाव गंसे बङाइगावआव थानाय आइ हस्पिटालाव असिटि मेसिन सफैबाय, जायनि गेजेरजों मेगननि जेंनाखौ हमदांनाय जायो आरो फाहामथाय होनाय जायो, जेरै मेक्युलार डिजेनेरेशन, डायबेटिक रेटिनोपैथी, ग्लुक'मा आरो मेगन सिंनि दुखु मोननायखौ हमदांनो हानाय जायो आरो फाहामथाय होनाय जायो। असिटिनि अनगायैबो गुबुन गुबुन सार्भिसखौबो मोननो हागोन, जेरै कर्निया, मेडिकेल रेटिना, ग्लुक'मा इभेलुएशन, अकिउलोप्लास्टी, फार्मासि आरो अप्टिकेलबो दङ। बेनि अनगायैबो सानाय गैयालासे, सुथेनाय गैयालासे, इन्जेक्सन गैयालासे कम्पिउटार पेकनि गेजेरजों केटारेक्ट सार्जारिबो खालामनो हायो। आइ हस्पिटालाव डक्टर रुमि दास, डक्टर आशराफुल आलम आरो डक्टर मेघाली शर्माखौ नोंथांमोनहा मोननो हागोन। डक्टर रुमि दासआ तामिलनाडुनि अरविन्द आइ हस्पिटालनिफ्राय फैगोन। बिथाङा कर्निया आरो केटारेक्ट स्पेसियलिस्ट, MBBS, MS अप्थालमलजी आरो टपिकल फेक' सार्जारिनि एक्सपार्ट। बिथांजों लोगोसे MBBS, MS आइ स्पेसियलिस्ट अप्थालमलजी फेक' सार्जन डक्टर आशराफुल आलम आरो MBBS, MS आइ स्पेसियलिस्ट अप्थालमलजी डक्टर मेघाली शर्माखौ मोननो हागोन। खम बेसेनावनो नोंथांमोनहा फाहामथाय लानो हागोन। थङा जाहैबाय बङाइगावनि लवार आसाम हस्पिटालनि उल्था दिगाव थानाय बास स्टेन्डनि साखाथियाव। कन्टेक्ट नाम्बारा 6900949900। गोजोन। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। नोंथांमोना जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।